खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसेर बे समाव मोनसे बिग पलिटिकल आपडेट बे समाव मोनसे उफ्रा बिसायख'थिनि जे फिथाइ बे फिथाइया सफैदों बिहालिनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिजेपिनि बिजाथि बिथान दिगन्त गथवाला बे समाव देरहासार जाबाय नंगौ मोनसे पलिटिकल आपडेट थामहिनबा बे समाव उफ्रा बिसायख'थिनि जे फिथाइ बे फिथाइ जोंनिसिम सौफैदों जे बिहालि विधानसभा बे बिहालि विधानसभायाव दिगन्त गथवाला देरहासार जाबाय बीजेपी राजखान्थि हान्जानि बे समाव बिजाथि बिथां दिगन्त गथवाला बे समाव 9,057 भटनि फारागथियाव देरहासार जाबाय बे समाव मोनसे बिग आपडेट बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज दिगन्त गथवाल बीजेपीनि बिजाथि बे बिजाथिया बे समाव देरहासार जाबाय जोंनिसिम देरहासारनाय खौरां नोंथांमोननि गेजेराव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड बुब्लि हादों बे समाव मोनसे बिग पलिटिकल आपडेट बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां दिगन्त गथवाला बे समाव बिहालिनिफ्राय देरहासार जाबाय बिहालि विधानसभानिफ्राय देरहासार जाबाय बे समाव नोंथांमोननो पलिटिकल आपडेट नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों बे उफ्रा बिसायख'थिनि मोनबा विधानसभा बे मोनबा विधानसभानि जे बिसायख'थिनि जे फिथाइ उफ्रा बिसायख'थिनि बेनि फिथाइखौ नोंथांमोननाव आपडेट होबाय थादों गुबुन विधानसभा बे विधानसभानि फिथाइया बबेयाव सोर बेसेबां मोनदों आपडेट होदों नोंथांमोननि गेजेराव धलाई विधानसभायाव बे समाव भारतीय जनता पार्टीनि निहार रंजन दासआ लिडिं खालामगासिनो 7 राउन्ड थामहिनबा 7 राउन्डआव बे समाव भट साननाय सोलिबाय थादों आरो बेवहाय लिडिं हिसाबै भारतीय जनता पार्टीनि बिथां निहार रंजन दासआ लिडिं खालामदों आरो बेनि अनगायैबो बे समाव सेकेन्ड लिडआव दङ इंडियन नेशनल कांग्रेसनि ध्रुव ज्योतिया बे समाव धलाईनि सेकेन्ड पजिशनाव बिथाङा दङ आरो गुबुन फारसेजों सिडली विधानसभा थामहिनबा बीटीसी ओनसोलाव गोग्लैनाय 31 नं सिडली विधानसभा बे विधानसभायाव जयंत बसुमतारिया सिगां सम एमएलए दंमोन आरो बेनिनो बिथाङा एमपि जालांबाय आरो बेनि जायगायाव विधानसभा थामहिनबा उफ्रा बिसायख'थि खुंजादों आरो बेनिनो बे समाव 14थि राउन्ड 14 राउन्ड थांबाय आरो बेयाव लिडिं खालामदों एनडिएनि बिजाथि थामहिनबा यूपीपीएल राजखान्थि हान्जानि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ लिडिं खालामदों बिथाङा गासै 67,948 बिथाङा भट मोनदों 29,370 बिथाङा भट गोजौआव मोनदों थामहिनबा मार्जिन आरो सेकेन्ड पजिशनाव दं सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा मोनदों 39,575 आरो बेनि अनगायैबो बे विधानसभायावनो बिजाथि महरै दंमोन सन्जीब वारी बिथाङा मोनदों 4,464 बिथाङा भट मोनदों आरो गुबुन फारसेजों नोटा थामहिनबा गासै बिजाथिफोरखौबो मोजां मोनि बे जादों 2,585 बे समाव नोटायाव भट थुदों जोबोदनो मोनसे साननो गोनां बे साथाम बिजाथिखौ मोजां मोनिनि अनजिमायाबो बांसिन अनजिमाफोरखौ नायोबा नोजोर होयोब्ला जोङो 2,585 नोटायाव भट थुदों बे मोनसे गिदिर आपडेट नोंथांमोननि गेजेराव नंगौ बे समाव नोंथांमोना मोनबा विधानसभानि जे आपडेट बे आपडेटखौ होबाय थादों बे समाव बङाइगाव सिगांनि समाव असम गण परिषदनिनो आवथायाव दंमोन आरो थिग बेबायदिनो बे समाव सिडली थामहिनबा नैबे बङाइगाव विधानसभाया फिन आरोबाव असम गण परिषदनि आखायाव थांनायनि लामायाव जों नुहुरदों 12थि राउन्डआव बे समाव मोननो हादों दीप्तिमय चौधुरीया 52,617 थामहिनबा 22,155 भट फारागथियाव बिथाङा आवगायना दं आरो बे समाव आईएनसीनिफ्राय मोननो हादों 30,462 आईएनसीनिफ्राय दंमोन ब्रजेनजित सिंहा बिथाङा गासै 30,462 मोननो हादों थामहिनबा बिथाङा सेकेन्ड पजिशनाव दङ आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला जोङो बे समाव बिहालियाव दिगन्त गथवाल
दिगन्त गोथौ भारतीय जनता पार्टीनि बिथाङा बिजाथिमोन आरो बिथाङा देरहासारबाय मोनसे बिग आपडेट मोनसे बिहाली बे बिहालियाव बिथाङा देरहासारबाय आरो बेनि अनगायैबो सामुगुरि बे सामुगुरिया आसामनि मादावनो मोनसे नोजोर होनो गोनां मोनसे बियाबमोन आरो बेवहाय कंग्रेसआ गोलाव सम गावनि आवथायाव दंमोन आरो बे समाव द'थि राउन्ड साननाया सोलिबाय दं आरो बे द'थि राउन्डआव INC थामहिनबा इन्डियान नेशनेल कंग्रेस बेनि तानजेल हुसेना लिडिं खालामदों 33,245 भट मोननानै बिथाङा लिड खालामबाय दङ आरो गुबुन फारसेथिं भारतीय जनता पार्टीनि बिजाथि बिथाङा मोनदों 27,115 थामहिनबा दिप्लु रन्जन शर्माया बेखिनि भट मोनदों थामहिनबा बे समाव 7,130 भटनि फारागथि बे फारागथियाव आवगायना दं तानजेल हुसेना कंग्रेसनि बिजाथि तानजेल हुसेना जों जुदि नोजोर होयोब्ला गासै बिजाथिफोरनियाव थामहिनबा बे समाव गुबुन विधानसभा बे विधानसभायाव नोजोर होयोबा धलाई बे धलायाव निहरन्जन दास भारतीय जनता पार्टीनिफ्राय बिथाङा लिड खालामदों सिडली विधानसभा बे सिडली विधानसभायाव निर्मल कुमार ब्रह्म बे UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय बिथाङा लिडिं खालामदों आरो बङाइगाव दीप्तिमय चौधरी बिथाङा आसाम गण परिषदनि बिथाङा बे समाव लिड खालामदों आरो बिहालियाव दिगन्त गोथौवाल बिग आपडेट बिथाङा देरहासारबाय बिथां दिगन्त गोथौवाला आरो सामुगुरि बे सामुगुरियाव इन्डियान नेशनेल कंग्रेस थामहिनबा INC निफ्राय कंग्रेसनिफ्राय तानजेल हुसेना लिड खालामबाय दं नोंगौ नोंथांमोननो बे समाव बाइक आपडेट बबे जायगायाव सोर बेसेबां भट मोनदों बे समाव नोंथांमोननो भट सानखोखौ होबाय दं आरो बे समाव नोंथांमोननो गासैबो जागायनायनिफ्राय जोबजासिम आपडेटखौ होबाय थागोन नोंथांमोना नायबाय था बडलेण्ड बुब्लि आरो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय थागोन जे सोर बेसेबां भट मोनगोन मोनबा बियाबखौ जों नोजोर होदों आरो आसामनि मोनबा विधानसभा बे विधानसभायाव सोर बेसेबां भट मोनदों बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थागोन गोजोन्थों।